सानायनि दासो ओंखारबोगौ सानजाहा जारां साना ओंखारबोलायबाय नैथिं सासे दं आरोना बेबो फंबायजों आंजों माने आलु गायनो थांगासिनो दं फोथारा नै ओरैबायदि गुवार आरोना दं नै माइ गायग्रा फोथार नै फोथारा लोगोफोर आं जोंनि गामिखौ देखायहरनि इथिं बैसां गामि मिसिं गामि आरोना इथिं मिसिं गामि ओमफ्राय नैबेनो आरो जों गामिया नुहुरनाया आं जुम बानायना देखायनि नोंथांमोननो नैबेनो आरोना जों गामियानो बेनो आरोना जों गामिया ओरै जेने बिसिनि ओमफ्राय नैथिं मिसिं गामि गोजा आरोना मिसिं लोगोफोर माइ दोनदैहाय गारि लांगोन आरोना बेफोरखौ जमा दोनदों बेखायनो गारिजों लोगोफोर बे ससेखौ दब फोथार होनो आरोना जोंना दब फोथार बुङो बेखौ ओरैबायदि माइ जायोना बेहाय लोगोफोर बाननानै बानख'लायनाया लोगोफोर ओरैबायदि गिलिर जायो बाननोनो हालायलाया बोरिनि माइखौ बाननो हाबाबो बेनिखौ बाननो हानो नागिरा लोगोफोर ओरैबायदि गिलिर अन्थाइ बायदि गिलिरखा आरोना लामाया बारा थिग नङा नै बेखिनियाव गोदान खोजेननाय गुसेबथारबा आरो गारि फैजाया आथिंनि ओरैबायदि गाज्रि नै गारि लाबोजाया आथिं ओरैबायदि गुवार दाबो जोबाखै लोगोफोर माइ बारियानो नै ओरैबायदि गुवार फैबाबो खनो हायालायखै जोङो बारख' मोनलायदो बारनो हाया माइ बारिखौ मालाय हाजोब्बायानो नै मालाय हाजोब्बाय नै बरिया हादों ओरैबायदि माइ जायो नै ओरैबायदि माइ फिथाइ दंखायो आरोना लोगोफोर माइ फिथाइ बारा थानायखायनो बाननो हाया आरोना बेनिखौ लोगोफोर ओरैबायदि गिलिर जायो बेनि माइआ बेसेबा गोजान दं बैसो दब फोथार बे जाबाय दब फोथार होनो बे साइडखौ दब फोथार साइड नै बिथिंनिखिनिया बिथिंनिखौ बुङो हांमा फोथार ओरैबायदि माइ जादों आरोना लोगोफोर आं देखायनो नोंसोरनो एसे साइकेलखौ लाखिना देखायनो नोंथांमोननो नुवाखै लोगोफोर नायनो आरो खाथियाव ओरैबायदि माइ जायो आरोना हाग्रा दाइथिबो गैया माइ गोजा आरोना लोगोफोर ओरैबायदि बरिया जाखायो माइआ बानख'लायनो हाया लोगोफोर ओरैबायदि गिलिर जायो बिनि माइआ ओरैबायदि गुवार बे फोथारा ओरैबायदि गुवार इथिंबो दं आरोना इथिं नोलोबारि मोनसिगोन इथिं नोलोबारि मोनबाथाय आलु गायग्रा फोथार मोनसिगोन आरोना आलु गायग्रा जायगा इथिं आलु गायग्रा जायगाथिं जों थांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय था आलु गायनायफोरखौ आं देखायलांबाय थागोन नोंथांमोननो नै मोनांबा साइकेल गैयानो गालांसैना लोगोफोर बे साइकेल गैया दोनबाय मबाइलाव दोनबाय लोगोफोर साइकेलखौ ओमफ्राय नैथिं थाबायना थानांगौ बेनिफ्राय गेजेर लामाया बिराद गाज्रि आरोना साइकेल सालायजाया ससे सालायजायो होनबाबो लायासै लोगोफोर गायबारि फोथारा थांबाय आरोना नै बिथिंजाय ओरै हाग्राबारि हाबबाय बेबायदि हाग्रा नोलोबारि आरोना मैदेर थायो लोगोफोर बे जायगायाव मैदेर हाग्रानि मैदेर हाग्राबारि नालाय मैदेर थायो नै लोगोफोर औवानि बायला दालां मोनबाय बेखौ बारनांसिगोन लोगोफोर नै बिदि बेनि खारनथै साइकेलखौ जों लाबोनाय जायासै लोगोफोर बायला दालांखायनो मोजां मोनथारसै गैलालै सेस दालाङाबो डेन्जारसो गड दैया रानजोब्बाय लोगोफोर नै बेहाय बे दावबो ओरैबायदि ना मोनो आरोना बायला ब्रिज रज'बाय नै गोरलै आलुआ जोंहा आरो दासो गायनो थांदों लोगोफोर नै
रज'बायानो आलुआ नै रज'बासो जा मोजां नुगोन इखो गासिबो रज'बाथाय एसे गोजौ गोजौ जाबा आरो ना लोगोफोर जा मोजां नुखायो ओरैबायदि आलु जायो इफोराव लोगोफोर आलु हाग्राबारि गेजेराव मोनबाय नै लोगोफोर एबार लामा मोनबाय नै गोजौ माथावरि लामा खोनाय मोनबाय लामाजों थांबाय थानांगौ आरो हाग्राबारि गोजा नोलोबारि गोजा नै लोगोफोर नोलोबारि गिथावथाव अखा जायगाया ओरैबायदि आलुबारि मोनांबाय नै मेंबाय ओंखाम जाबाखै फुंनि लोगोफोर फुंनि ओंखाम जाबाखै ओंखाम उखैबाय बेसेबा ओंखाम उखैबाय ओंखाम उखैनानै जि उदैयासो साजोबबाय आलुबारि मोनबाय लोगोफोर आलुबारि गायनाय नै मालायसो ट्रेक्टरबो दोनफैलायदों ट्रेक्टर आलुबारि मोनबाय लोगोफोर नै आलु गायग्रा फोथारा मालाय गायबायानो खोमा जों गायजोब्बाय मालाय नै ट्रेक्टर मालाय हालेवनो दोनफैदों ट्रेक्टर गायजोब्बाय मालाय रज'बायानो खोमा रज'वाखै नै दाख्लैसो गायनाय खोमा नै लोगोफोर जोंना नै बिथिं थांनांगौ बिथिं बे दैमाखौ पार जानांगौ लोगोफोर दालाङाबो देन्जार मावखायो जानाय नङालै जों नोगोद फाला मावखायो गोलैबाथाय जाप्पाव दैयाव नै बेनिफ्राय ससेनिफ्राय मोजां आरोना ससेखौ बानायसै सालाफोरा दालां साजों बाइक सालायोना ओंखायनो बानायासै साला थाब सिफायनो नागिरो दालांखौ बाइक सालायो नालाय बानायजोबसै फुरा बिथिंबो ब्लक लामा बिथिं थांनोसै दानिया हाग्राबारि गोजाथार लोगोफोर हाग्राबारि लोगोफोर जा मैदेर आगान दं दै नोंथांमोन देखायनो आं नै बेफोर सब मैदेर आगान गोजा नै जोंनि हाखर माखा सब मैदेर आगान गोजा मालाय गायजोबथारबाय नै आलुबारि गायजोबथारबाय नै बेफोर गायखांजोब्बाय आरोना लोगोफोर जों आरो दासो दिनैसो गायहांदो जात्रा फार्स्ट टाइम दिनै गायगोन आरोना जोंहा मालाय गायजोब्बाय आलु लोगोफोर न'साया फोथारबारियाव उन्दुना थानाय न' फिसा न'सा मालाय गायगासिनो दं नै गायगासिनो मालाय दैमाखौ लोगो मोनफिनलायबाय दानि जों दालां बारनाया नै लोगोफोर आलु गायग्रा फोथारा जोंना आरो बेसेबा गोजान थांबावनांगौसो लोगोफोर दाबो मोनाखै बै दंफां गोजौ नुदोंना बेसो जोंना बे हाग्रा सुबासो बारबावनांगौसो होमबासो मोनगोन जोंनि आलु गायनायखौ आलुबारि बेसेबा गोजान थाबायबाय लोगोफोर ओंखाम उखैजोब्बाय ओंखामबो जाबोआखै ओरै फाखोसे गिदिंखाबाय जोङो ओरै जानै बे लामाजों ओरै फाखोसे गिदिंखाबाय आरो गिदिंबावनांगौसो गिदिं गिदा बेखायनो थाब सफैयासै गोबाव लाबाय दैमा दं आरोना माथावरिखौ देग्लायसो खोदों लोगोफोर लामाखौ देग्लायसो बिथिंजाय फैयोमोन ओरैजाय थख' बारस'नानै बिथिंनिफ्राय ओरैजाय
मेंबाय लोगोफोर मेंबाय ओरैबायदि गोलाव थाबाय मालाय गायगासिनो नों नै आलु गायगासिनो मालाय गजाब्रा ओरैबायदि बायसिनांदों नै जाबोरा आयु थैबायलै ओरैजाय ओरैबायदि जाब्रा नै ओरैबायदि जाब्रा बुथुमनानै हाग्रायानो हाग्रा मोनबाय लोगोफोर नै जोंनिया गायगासिनो सानै लोगोफोर बेनो जोंना नैबेखिनिया बै हाग्रा नुहुरनाय ओमफ्राय ओरैजाय लाम बैसिनिखा दंफांफोर नुहुरनायसिम लाम मोनजोब्बाय आरोना लोगोफोर जाखाबाय गायजोबनो आस्ल' बोनांसिगौ आस बोयै बोयैल' गायनांसिगौ आरोना बारा फोमोनाखै दिनै बिगासेनि जखल' फोमोनदोंनो बेखायनो गायनो थांसै बेनिफ्राय फोमोनदों बेनिफ्राय बैसिनि गायगासिनो दं आइमोना आइजों बाबाजों बे गायनाय नुहुरनायसिम फोमोनदों नै बिदि आसबै लोगोफोर बिदि आसबोना लायनो आरोना आलु गायनानै दा आलुखौल' होलांनांसिगौ दबनो गायगासिनो दं नै आइजों बाबाजों सानैबो मा बेदर मैथा बेदर नाजों मैथाजों संना दोनदोंनो जोंहा आइया गायगासिनो दं नै गायबाय ससेसिम लाइन बेसे गायखो 10 लाइनसोल' 10 लाइनबो जाबावाखै नै खेमा मोनफैबाय मा बेदर नै खेमा आयु ओरैबायदि नै लोगोफोर आलु जोलैया आलु बारियाव आलु जोलै गोजा नै आलु लाजोबना दोनफाय मनायाव सब आलु गोजा नै सासे ओंखाम जानो नागिरदों हास्लानि नाजों मैथा आलु जोलै नै लाबबाय गायनो जोंना आटाया गायसिगोन बे आटाया गायदो आइया जोंना गायगासिनो दं नै आलु गायदो आलु गायदो आरो नै एक पैकेट हो आलु गायदों गायगासिनो दं जोंना आइया बैनिफ्राय बाल्थिं थानायनिफ्राय बिसिनि गायबाय नै बिगासे ओमफ्राय माबा बुंबावगोन माबाफोर बुंबावगोन मा बुंबावनो जेबो बुंला होमबा मोजां गायनो मोजाङानो नाथाय हाथर बुथुमनायावनो बोखारनायावनो आखाया दोलायाखै इयो आसिया दोलाया दोलाबाबो उपाय गैयाना खस्थ'बाबो मोजां नांदोंना लोगोफोर गायनायखौ नुनानै लाइक खालाम लोगोफोर ओरैबायदि सान्दुं गोसा आरोना लोगोफोरनि सान्दुं गोसायाव ओरैबायदि गायबाय था मोजाङै गाय बिगासेल' फोमोनग्रोदो लोगोफोर दिनै आरो मंगलबार जाहैबाय दिनै हालेवनो मोनाना मंगलबाराव ओमफ्राय सासेया खावथाव मोख्रा बायदि जिरना दं नालाय मा जादो लोगोफोर बे जाबाय आंनि फंबाय मा जादोंनो बोरै बिस्कुटा गावल' जायोब्रा आंलाय आंबो लाबो बिस्कुटा बोरो नै
बिस्कुट जानि लोगोफोरनि बिस्कुट मैया लाबोफादोंमोन आरो आइया हाजिरा दिनै लागोन होननायखाय लाबोफादोंमोन दिनै हाजिरा लानाय जायासै आस बोनाय गैयैखाय दिनै हालेवनो मोना जाबायना ओंखायनो हाजिरा लानाय जायासै दिनै